जों फाइनाय 6 जुन चिनी बिसिकनै कामानि TWF आसाइमानि जों संसामानि बिसिकनै कामानि आबोनि ओ बिसिकनै कामानि सालनो जों फाउंडेशन दे होनो जों बालायलायनो थांदों ओ जागावताय कैसा खुजाताय कलायो चिनी TWF खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि 44टा ब्लक ताय 12टा डिस्ट्रिक्टनि जत्त बुकुफ्रावनो आं खा काहामया पाना मुसुंगो ताम हमाले बिसिंनैयासे जों बुथाय थाइनै मानखा ओ बुथाय तामो ओंखाय चिनी TWF बेलेखेनो कपाल काहाम जों बिसिंनै कामानि यागुलासे जों विधान सभाव खरंनै MLA जों रहरि मानखा आबोनि बागै बेलाय चिनी TWF बुकुफ्रावनो आं हामबाय मारि आबोनि बागै जों फाइनाय 6 तारिख जुन चिनी बिसिंनै कामानि चिनी TWF आसाइमानि सा ओ साललो जों चिनी अरब खुमुलुंग नय ऑडिटोरियम हॉल नगो चिनी फाउंडेशन दे सेंट्रल लिबाबे पालायजाकनाय ओ पालायजाकनिवो जों ब्लक निबो खरकबा खलायै प्रतिनिधि डिस्ट्रिक्ट निबो खरकबा खलायै प्रतिनिधि फाइनायनि बागै जों चिनी जत्त 44टा ब्लक नि बुकुफ्रं ताय 12टा ब्लक डिस्ट्रिक्ट नि बुकुफ्रंनो जों दिनै मीडिया नि बिसिंथैखाय चिनी कयमु ओंखाय जों आरो ताय कैसा प्रोग्राम जों चिनी लेवै थांगा हायपाना जरा करिनि बागै जों चिनी 13 जना MLA बरफनो बाहायनो जों आदिनो बरम याफालायनाय ओंखाय ओ बरम याफातमानि पान्दाबाय चिनी फाउंडेशन दे पान्दा आबो एकलगे निसिनाय आबोनि बागै चिनी ओ पान्दावो चिनी 13 जना MLA तो तंनायनो आबोनि यागोलो जों जारा चिनी सिनियर लिडार दंगो अरो चिनी CM থেকে आरम्भ खाय EM MDC जत्तनो तंनाय ओ पान्दावो ताय जत्तनो न आं हायै मोजां रिनानि बागै आं कबगो चिनी पार्टीनि प्रेसिडेंट तो तंनायनो ओंखाय चिनी ओ पान्दा बाक्सा हिनि मानो 5 जन आसे फाइनाय जों रखायपर थांनाय हिनि मानो ब्लक कमिटिओ तो गोबां मा बरफ दं डिस्ट्रिक्ट कमिटिओ गोबां चिनी बकुक दं बरफ अरब फाइमे हंगा बं बखाबा दं थाबया फियाबा जों फाउंडेशन दे जों जानजानि ब्लकबो पालाय मानो जानजानि आमचायो चिनी पार्टी ऑफिस दं आरो बाना तिसावै जों आरो नायथक चिनी TWF आसाइमानि सालनो नरक जत्तनो ब्लक वाइस पालायलायदि ब्लक वाइस नरक अमहाय हहम द दमखानि पालायलायदि फ्लैग तिसालायदि सिगांनो हायनो फ्लैग तिसालायदि ताय प्रोग्राम रक नारगलायदि ताय नरक हॉस्पिटलावगो माने खनै बागनानि फल फकला बागनाखा बागै मानो सापाय खायनागा खायमानो सिगांनो हायखायनो नरक प्रोग्राम नारगै नरक जानजानि जा बमाहायकै जानजानि ब्लग जा बमाहायकै पालायनानि मुजों नरक अमहायकै पालाय दिहैनाय ताय कबं मुंनारुगो नरक जत्तनो चिनी TWF आसाइमानि सालनो नरक पालाय जादिनि कबं मुंनारुगो ताय 10 जना खाय ब्लक ताय डिस्ट्रिक्ट टोटल 10 जना फाय दिहैनाय अबो कबं मुंनारुगो हामबाय सारा त्रिपुरा न हिनमान खाता सेंट्रल कमिटी खायनानि थाङै दंगो ओंखाय फियाबा सेंट्रल कमिटी फानो जेहेतु 13 जना कटाल MLA नो फेलिसिटेशन दिनै थां तंगामब्ला ओंखाय आबोनि बागै ब्लक निबो 5 जना मानजाक सिटुन डिस्ट्रिक्ट निबो 5 जना मानजाक सिटुन अमहायकै जों टारगेट ना हालायखे अमहायकै बरनो कबं मुनारुगो मीडियानि बिसिंथै ताय जों फुनबायबो साहरनाय ब्लक खायना हंगाय जानजानि ब्लग जतनो बाक्सा हंगा फुनबाय फुनेर माध्यमे जोंनो साहरै दंखा बाहायके खायनानि हिनि सिंगै दंखा बाक्सा कनो साहरका ब्लक वाइज खलायलायदि ब्लक वाइज बखलायमानो और शुद्ध 5 जना प्रतिनिधि सपयनानै आबसिमी ब्लकनि अमहनि साहरलायका ब्लक खलायनाय जानजानि ब्लग अमहायके फाउंडेशन दे पालालायनाय चिनी फाउंडेशन दे तो संगया अब बुबाग्रा न संगनाय बुबाग्रा तो तंगलाक बुबाग्रा तंगलाक चिनी बुबाग्रा जे समय तंगनाय आपरो चिनी जदि TWF नि ऐसा तमने नाबो सम्मेलन मासानाय सम्मेलन रगो समा हायके खलाय जागो अब तो फाउंडेशन दे
তাই সে ফেলিসিটেশন নারক যাক ও জায়গা কোনো কমিটি রিসাবল খালাই যায় গিয়া কোনো কমিটি রিসাবল খালাই গেলাক গাंकाय জায়গা गांकाय চিনাবো খুমুলুঙ্গ जों नारक लाखिया खुमुलुंग नय हलो जों टाइम हिंके 11টা टाइम नारक लाखिया 11টা टाइमआव जत चिनी डेलिगेट चिनी ब्लक नि डिस्ट्रिक्ट नि फाइनाय रंग कबंग नारगो 11টা टाइमआव नरक जतन सकयदि ताई सेंट्रल कमिटी न कबंग नारगो